मिथिया बबेयाव दङ आरो बियो मा खालामहैदों। गोबावबो जाबाय नुयैया। जियानो जाया नों एसे साबधानाव थाथ' आरो अफिस डिउटि जोबनाय लोगो लोगो गोख्रैनो न'आव फै। जेरावबो दाहाब आरो समखौ लाला लिलि दाखालाम। अफिस गबाथाय गारि हमनानै डाइरेक्ट न'आव फै। दे आइ। दे आयै बिदिब्ला दोनथ'नो। हाबाब बिदिबालाय मा जानांगौ? जाय मानसिनिफ्राय गोजानाव दोननो अराय समनि थाखाय गोजान खालामनो होननानै फिसाजोखौ बेसेबांबा गोजानाव दोनहरबाय। दा मोजां मोनसे खामानि मोनबाय। दा बेनि उनाव जुदि अफिस मोनसेयावनो बेबायदि जमा लोगो मोनजाबोब्ला खोथाया बोरै जाथावगौ? अफिस सिङावनो हाबलांनो गिनायसो मोनबाय आं। रोन होननानै बुंदों। दा जुदि बै आंनि रोनानो मारब्लाथ' बेनो मारब्लाथ' खोथाया मा जानांगौ जाखो? बेनो मारब्लाथ' आरो साराथ' बुंदों बै रोन होननायासो आंखौ आंनि खामानिफोरखौ फोरोंगोन, खिन्थिगोन, दिन्थिगोन होननानै। दा आं बोरै बिजों बेबायदि फोरोंजानायखौथ' दोनथ'र'। नुजानायखौनो माबोरै नुजानो? सानसे समाव सानैजों हौवा हिन्जावमोन आरो सानसे समाव सानैजों गावस्रालायनानै बे दाबसे आं दाबसे सानैजों आलादा आलादा। दिनै बियो मा खालामदों, मा जादों, माब्रै दं आरो बबेयाव दं आं जेबो मिथिया आरो बेबो आंखौ मिथिया। दिनै बेनिफ्राय गोजानाव थानो होननानैनो ओंखारबोबाय। बेबोथ' आंनिफ्राय अरायसम जुदा जानो होननानै जाबाय। दा आरो जुदि गावस्राखांनायनि उनाव सानैजों गंसे अफिसाव लोगो मोनजाबोब्ला बे माबोरै जानो हागौ? आं मिथिगौ आंनि गोरबो आरो गोसोनि खोथाखौ। औ बे नंगौ। आं बेखौ बावनो हायाखै आरो नागारनोबो हायाखै। आरो जितु रोनि आरो आंनि मुङै जि फांसे दंफां नेरसोन गायनाय बेबो दाबो गोथाङैनो दङ। आरो आं बेखौबो मिथिगौ रोनि अनगा आं थानोबो हाखाया। नाथाय सम आरो बोथोरा खोन्थाथ'दों, आंखौ बादा होथ'दों। दसे सम नों हारसिं थाथ', बेनिफ्राय गोजानाव थाथ'। जि समाव बियो आंखौ हिन्जाव बायदि गनायाखैमोन, जि समाव बियो आंखौ बिखायाव बुनानै बिखा सानाय जाहोदोंमोन, जि समाव बियो आंखौ गोथां खानानै गोथां अरजों सावदोंमोन, बैफोरखौ दाबो बावाखै, गोसोआव दङ दाबो। आं जिद खालामदोंमोन नोंखौ सानसे फस्थायहोनो रोन होननानै। आं सानसे समाव बेनिनो जाफिनगोन। नाथाय बै आंनि खालामजाबोनायखौ आं दसे बेखौ सैहोथारगोन। जियानो जाया आं दिनै अफिस सिङाव हाबथ'ला। बोरैबा जुदि बै रोना फैमारोब्ला मा जानांगौ? बिबा दा आंखौ मा साननानै दङ? आंनि सोमोन्दै मोजांखौनो सानदों ना गाज्रिखौनो सानदों? बेबा दा आंखौ रागा जोंनानै दङ ना मा? बेबा दा आंखौ नायनो गोसो दङ ना गैया? बेबा मा साननानै थादों? आंजोंबा रायलायगोन ना रायलाया? आंखौ नुयोब्लाबा बेबा मा जागोन? जियानो जाया, जुदिव आं दिनै बे अफिसाव सेथि खेबनि थाखाय खामानि मावनो फैदों, अब्लाबो आं दिनै माबा मोनसे खाथायनानैब्लाबो आं बेनिफ्राय गोजान जाथ'नोसै। नै आंनाबो खर'आ खामानिखौनो गोमोरखाला। अफिस मोनसेयाव गोदान मानसिखौ फज'ना गारबोनानै मानसि थिनहरगोन होननाया आं बावनानैसो थादों।
बेसे एरिया नेनानै दङ बे रोन औ सार रोन लेटसो जाबाय दहायनो बुंनो नांगौमोन थांलाय थां बै 4 नम्बर रुमाव सासे गोदान अफिसार फैदों बिनि खामानिखौ नों फोरोंहैथां जाव जागोन सार मुंखौ खोन्थानो बावदों रोन अफिसारा सिख्ला मानसि आरो बिनि मुङा इसा थांनानै बिनि गासै खामानिखौ नों फोरोंनानै फै आरो खोन्था सम बायदि होसोनो आरो मावनो गोनां खामानिखौ सम बायदि मावनो येस सार इसा सारा इसा होननानैनो बुंदोंमोनथ' इसा सोर जाथावगौ बे आंथ' इसा होननाय मुंनि मानसि आंनि हिन्जावनि अनगा रावखौबो खोनायाखै सोर इसा बिलाय आंनि हिन्जावानो नङाथ' नाथायब्ला साराथ' बेखौ सिख्ला मानसि होननानैसो बुंदों आंनि हिन्जावाथ' सिख्ला नंला बेथ' सासे हिन्जाव जाबाय सिख्ला मानसि आंनि हिन्जावनि मुं आरो सोरबा मानसि दंबावो नामा आरो आंनि हिन्जावब्लाथ' बे अफिसाव माबोरै खामानि मोननो आरो बेथ' फरायहैदोंसोमोन फरायहैनाया बोरै बेयाव फैनो हागौ हाबगोन ना हाबला जाखो रुमाव इसाब्लाथ' साननो गोनां जानानै फैबाय जानला मानला रुमाव हाबनो हानाय नङा जुदि गुबुनबाथ' गुबुनसै आंनि हिन्जावानो मारब्ला आंलाय बेजों बोरै नुजानो बोरै रायलायनो आरो बिनो माबोरै खामानि थिननो आंथ' इसाजों कन्टेक्ट गैयैया इसाजों रिलेसन गैयैया 6 दाननिबो बारा जालांबाय अब्ला दिनै हरखाबैनो बिजों माबोरै नुजाहैनोलाय जारलासो जाबाय बे अफिसाव सानदोंमोन आलो गोजोन मावनानै जानानै थानो नाथाय दिनै बे इसाया बोरै फैखो बेयाव सोर जाखो आंनिनो हिन्जाव मारसोमोन ना सोरबा सिख्ला दा बोरै थांनो दिगदारसो मोनलायलांबायलां दा सारनो थांनानै बुंहैफिननोबोथ' हाला आं हानाय नङा होननानै दा थाङाब्लाबो सारजों रायजागोन आरो बोरैबा आंनिनो हिन्जाव मारब्लाथ' आं बोरै गिदिंनानै फैफिनो बेखौ मोनोब्लाथ' आं बांख्रबफ्लांगोनसो दा बेबा आंनि साननाय बायदि जानानै दङना गैया बेबा दा आंखौ मा साननानै दङ हाबहैना नायनि र' अब्लाबो हाबनोनो साहसखौनो मोनला सोर इसा बियो साराथ' बुंदों बियो सिख्ला मानसि आंनि इसायाबोथ' सिख्ला बायदियानो ना बेखौथ' सोर हाबा जादों होननानै मिथिदों उन्दै बैसोनि बेथ' दा सिख्ला बायदियानो आंनि हिन्जावखौनो सिख्ला होननानै बुंदोंदां खालामा नङा आंबो जोबोद खालामफ्लांबाय नालाय अयथासार खालामफ्लांबाय नालाय आंबो बै आयंनि खोथा लानानै दा हनै मोखांखौनो दिन्थिनो हाला जियानो जाया आंथ' सोलायखाबाय आंथ' बिखौ अनफिनखागोन नाथाय दा बेबा आंखौ नायनो हागोन ना हाया सैगोन ना सैया आंखौ नुबाबा बे मा जागोन जोबोद गिदिर जार्लायाव गोलैबाय आं दा जियानो जाया सारनि खोथाखौथ' मानिनो नांथारगोन आं मेगन मोसिबनानैब्लाबो हाबनानै नायहैनोसै सोर इसा बियो आंनि हिन्जाव नङालासे सोरबाबोथ' जानो हानाय आरो दाथ' संसाराव गोबां मानसि दं गोदान गथ' उजिबोनाय जानो हागौ नामाबो एखे जानो हागौ जियानो जाया आं हाबहैथारनोसै माथो रावबोआनो गैया 4 नम्बर अफिस रुमाथ' बेनो साराथ' आंखौ बे रुमावनो थिनहरदों माथो बेयाव रावबोआनो गैया आंथ' बेयाव इसा दङ होननानै जोबोर जिंगासिनानैसो फैदोंमोन फैनानै नायफैबाय माथो रावबोआनो गैया मोजाङानो जाबाय जुदि इसा मोनमारब्ला आं बासिबाय नङाब्ला एक्सिडेन्ट जानाय बायदि मा जागौमोन सारिजों आं सारनो थांनानै खोन्थाहैफिननोसै जे नों थिनहरनाय रुमाव रावबो गैया होननानै इसा नों बेयाव आंथ' नोंनि रुमाव रोनखौ थिनहरदोंमोन ना लोगो मोनबाय ना मोनासै बिदिथ' आं रावखौबो लोगो मोनाखै आं अफिस रुम सिङावनो जिरायनानै दंबाय थायोमोन थारमाने सार
खोथाया मा आंहा एसे प्रब्लेम जादों बेनिखायनो आङो अफिस रुमनिफ्राय बाहेरायाव दसे थाहैनो गोनां जादोंमोन ना बेयावसो थांदो नामा आं लोगो मोननो हायासै आच्छा मा प्रब्लेम जाखो नोंहा सार एसे इमारजेन्सियानो नोंथांनो खोन्थानो एसे उसुबिदा मोनदों सार आरे इसा मानो गाबदों मा खोथा बुंलाय सार आइनि फन फैदोंमोन आइया एसे गोब्राबैनो लोमजादोंनो दा हायोब्ला आंखौ फै होननानै बुंहरदोंमोन नाथाय दा बे डिउटिनि समाव आं डिउटिखौ नागारनानै बोरै थांनो अ बे खोथा आरे इसा नों बे खोथाखौनो गाबालासेनो मोजां बुंब्लाबोथ' आं मानिगोन ना नों गाबनो नाङा जिंगा दासै जों अफिसनि खामानिखौ मेनेज खालामनानै लागोन नों थांनानै नोंनि आइनि सेराव नों थांदो थां थेंक इउ सार साराबो दिनैयासो थगायजाबाय आंनि हाया जेबोखौनो जायाखै आंहा बे अफिसनिफ्राय बोरै खारग'लांनो हागोन दिनै बेसो सिन्ताया अबयसे मोनामोन बेबायदि गावनि एथ'ग्राब गिदिर अफिसारखौ मिसा खोथा बुंनो नाथाय मा खालामनो आंनि जिउआव जानाय समस्याफोरखौ जेंनाफोरखौ आंसो मिन्थिगौ दिनै बै रोन होननाय मोनसे सोदोबखौ खोनानाय लोगो लोगो भुमिकम्प मावनाय बायदि जिउखौनो मावग्लोबनाय मोनबाय आङो बिखाखौनो मावग्लोबनाय मोनबाय बैनिफ्राय गावखौ सांग्रांथि थानो थाखायसो दिनै बेफोरबायदि मिसा खोथा बुंनो गोनां जाबाय हे गसाइ आंखौ निमाहा हो आंनि आन्दासाव बै आंनि हौवा रोनानोखा बियो आंखौ जिबायदि खस्थ' होदों ना बेखौबो दसे फुगि होगोन आं बेखौबो दसे सैसो होगोन आं अननाय थाब्लाबो अननायखौ दिन्थि आङो बेनो मारब्ला नुब्लाबो नुयै बायदिसो थाखागोन आङो रोन नों आंखौ गोथां अराव सावदोंमोन ना बै अराव सावनाय खोथाखौ गोसोखांब्लानो आंनि खर' मेलेम गासैबो गोदौजोबखायो थांनोसै आंहा न'आव